खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सानलाम बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुलाइनि 30 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै जोंनि नैबे BTCनि 2 लाख फैसानि जोंहा एप्लाइ खालामनायाबो जासिगोन दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों जाहाथे नोंथांमोना गासिबो BTCनि 2 लाख फैसानि थाखाय एप्लाइ खालामना लानो हायो साख्रि बाख्रि गैजायै अनएम्प्लयड युथफोर नोंथांमोना दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों रेशन कार्डनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों जब कार्डनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों निजुत बाबु आसनि निजुत मोइना स्किमनि नोंथांमोना एप्लाइखौ माब्लानिफ्राय खालामनो हागोन आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दालि सिनि संख्रिखौ नोंथांमोना माब्ला खै थारिखनिफ्राय मोननो हागोन आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम माखासे स्किमफोरनि बागैबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना दिनैनि माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे BTCनि 2 लाख फैसा जाय माने अनएम्प्लयड युथफोर जेनेबा साख्रि बाख्रि गैजायै लाइमोनफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना बेखौथ' मिथिना मोनखादोंमोन जानो हागौ नाथायबा सिगाङाव जोंहा जा एप्लाइ जानानै थांदोंमोन जायफोर बिथांमोना 2 लाख फैसाखौ मोनलांबाय दा बिथांमोनासो मिथिगौ बोरै बिथांमोना एप्लाइ खालामनानै 2 लाख फैसाखौ मोनलांखो जायफोर बिथांमोना मोनलांबाय बिथांमोनासो निसय मिथिना मोननो हादोंमोन जानो हागौ मानो होनोबा आंबो नोंथांमोननिसिम मोजाङै बेखौ खोन्थाहरनो हानाय जायाखैमोन जे नोंथांमोना बबे जायगायाव गमामायैनो थांमारनानै एप्लाइ खालामहैनो नांगौ आं बेखौबो नोंथांमोननिसिम मोजाङै खोन्थाहरनो हानाय जायाखैमोन आरो बेजों लोगोसेनो सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन माबादि स्किल सार्टिफिकेट नांगौ माबादि डिप्ल'मा सार्टिफिकेट नांगौ स्किल सार्टिफिकेटआ बेसेबांसो माबानिया जागोन बेसेबांसो मासनिया जागोन बोसोरसेनि जानांगौ ना 6 मासनि जानांगौ दा बेफोरनि बागै मोजाङै खोन्थाहरनो हानाय जायाखैमोन दा बेनिखायनो गोबांनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय जायाखैमोन माने एप्लाइ खालामनो नोंथांमोना मोनासै आरो खाबुखौनो नोंथांमोना मोनासै होननानै बेखौ बुंनो नांगोन आरो लिमिटेड जोबोद माने लिमिटेडै एप्लाइ खालामनो मोनदों जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामनो मोनदों बिथांमोनाबो दा जेखियानो जाया माने एबाराव माने सिस्टेमखौ सोलायगोन होननानै दायो खबरखौ मोननो हानाय जादों दहायसो जोंनि नैबे BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा माने बिनि बागै बाथ्राखौ बुंदोंमोन आरो जेनेबा बिथांमोना दायो सावरायगासिनो दंमोन बोरै माबायदि प्रसेसै एबाराव 2 लाख फैसाखौ होनाय जागोन बिनि बागै बिथांमोना सावरायगासिनो दं जाहैबाय बिनि बागै बिथांमोना प्लेन खालामदों जाहैबाय दा बिनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौबो गावनो माने बुंदों आरो जेनेबा सिगाङाव जा 2 लाख फैसा होलांनाय जादोंमोन दा बेहाय हाखु दाखुयै माखासे माने गड़बड़ जादों बेबायदिबो बिथाङा बाथ्राखौ बुंदों दै दा बेनिखायनो एबाराव बिथांमोना बेबायदिथ' खालामनाय नङा बादिखौ आं मोनदों बिथांमोना जा बाथ्राखौ बुंदों नाथायबा एप्लाइ खालामनो थाखायथ' सुबिदाखौ मोजाङै होनो नांगोन आरो इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ मोजाङै बेहाय खोन्थानो नांगोन स्किमनि गाइडलाइन्सआ मा क्राइटेरिया मा जानांगौ दा बेफोरनि बागै जोङो सिगाङाव एप्लाइ जानाय समाव जेबो मिथिनानै मोननो हायाखै नङा होमबा ब्लक अफिसाव थांनानै एप्लाइ खालामहैनो नांगौ होननानै जों खोनानो मोन्दोंमोन नाथायबा पार्टिनि ब्लक अफिसावसो ना जोंनि गभर्नमेन्टनि सरकारनि ब्लक अफिसाव थांनानैसो एप्लाइ खालामहैनो नांगौ दा बेखौ जोङो रावबो मोजाङै मिथिना मोननो हानाय जायाखैमोन दा बेनिखायनो एबाराव आं बेखौ आसाखौ लादों जे एबाराव माने मोजाङै मोजां सिस्टेमै थांनानै एप्लाइ खालामनाय प्रसेसा जागोन जायफोर मुलाम्फा मोनथावना दा बिथांमोना मोननो हागोन आं बेखौ एबाराव आसाखौ खालामदों अब्लाबो बेखौ बुंनो नांगोन एसे नेनांसिगोन होननानै अब्लासो जों बेखौ मिथिना मोननो हागोन दा जिखियानो जा मानो बाजेटखौथ' लाखाबाय एप्लाइ खालामनोथ' नोंथांमोना मोनखासिगोनानोखा बिथांमोना बेखौ कन्टिनिउ खालामबाय थागोन होननानै नोंथांमोननिसिम बाथ्राखौ बुंखादों दा बेनिखायनो 2 लाख फैसानि थाखाय बे फाइनान्सियेल इयाराव माने 2026-27 नि थाखाय जा जोंहा बाजेटआ जोबनानै थांबाय दिनै लास्ट डेटमोन सावरायनाया दा बाजेटखौथ' दैखोबाय नालाय दा बेनिखायनो बे फाइनान्सियेल इयारनि थाखाय जोंहा एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दं एसे उनावनो जागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो बुंहरनाय जाबाय नाथायबा एबाराव क्राइटेरियाखौ माबादि खालामगोन दा बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय जेनेबा फरायनायफोरनि सायावबो बिथांमोना नायनो हासिगौ खोमा बैसोफोरखौबो बिथांमोना सोलायनो हागौ खोमा सिगाङावथ' बैसोखौ 28 बोसोर बेबायदि खालामनाय जादोंमोन बेहाय आरो हाबा जानाय हाबा जायैनि जेबो खोथा गैया साख्रि बाख्रि गैयै आनएमप्लयड युथ होननानैथ' बिथांमोना स्किमखौ लाबोयो नाथायबा बेहाय युथफोरा मोनमारदोंना मोनमारा दा बेफोरनि बागैथ' मा बाथ्रा बुंबावनो दा जेखियानो जाया मानो एबाराव सिस्टेमखौ सोलायगोन बेबायदि होननानै मिथिना मोननो हानाय जादों माबायदि गोदान रुल लाबोयो माबायदि क्राइटेरिया लाबोनाय जायो बिथांमोना एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ दा बेखौ जों उनावसो मिथिना मोननो हासिगोन आरो एप्लाइफ्रा बोरै जागोन दा बेखौबो जोङो एसे उनावसो मिथिना मोननो हासिगोन बिथांमोना गोदान रुल लाबोयोबा दा जेखियानो जा मानो खोन्थाहरनाय जाबाय आरो एप्लाइ खालामनाय जासिगोन दा बेखौ बयबो नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय दा बेनिफ्राय नैबे
निजुत बाबु आसनि निजुत मोइना स्किमनि नोंथांमोना फर्मखौ नैबे आगस्टनि 6 तारिखनिफ्राय कलेजनिफ्राय मोननो हागोन जाहैबाय गाबागावनि इन्स्टिट्यूशननिफ्राय एबा गाबागावनि कलेजनिफ्राय नोंथांमोना नैबे फर्मखौ मोननो हासिगोन जायफोर सरकारि कलेजाव फरायनाय दा नोंथांमोनाल'सो मोननो हागोन सरकारि कलेजानो होन स्कुलानो होन जेनेबा इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौथ' नोंथांमोना मिथिना मोनखायो जानो हागौ निजुत बाबु आरो निजुत मोइना स्किमनिखौ आंनो नोंथांमोननिसिम सिगाङाव भिडिअ लाबोना खोन्थाहरखांखाबाय दा जेखियानो जाया मानो जायफोर गभर्नमेन्ट कलेजाव एबा स्कुलाव फरायनाय दा नोंथांमोनाल'सो एप्लाइ खालामनो हागोन प्राइभेट स्कुलाव एबा प्राइभेट स्कुलाव नोंथांमोना फरायनायफोरा एप्लाइ खालामनो हाया निजुत बाबु आसनि आरो निजुत मोइना स्किमनि थाखाय जायनि फर्मखौ नोंथांमोना गाबागावनि स्कुल एबा कलेजनिफ्राय आगस्टनि 6 तारिखनिफ्राय मोननो थांगासिनो दङ दा बे जाहैबाय निजुत बाबु आसनि आरो निजुत मोइना स्किमनिया दा बिनिफ्राय फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन अक्ट'बर मासाव मोननो हागोन बे जोंहा 100% कनफार्म जाखाबाय निजुत बाबु आसनि आरो निजुत मोइना स्किमनिया दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगस्टनि 1 तारिखआव नोंथांमोना मोननो हामारसिगोन 100% बे जाबाय नाथायबा बेहाय आरोबाव माखासे चेन्ज जाबावो नामा दा बेखौसो बुंनो हाया मानो होनोबा आरोबाव दिनै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फेसबुकआव लाइभ फैगोन बेखौ मिथिना मोननो हानाय जादों दा बेनिखायनो आरो बे फेसबुकआव लाइभ फैनानै मायाबा मोनसे आरो सोलायलि बाथ्रा बुंनोबो हागौ खोमा खुनु थिग गैया आरो मानो होनोबा दाख्लै बावैसो बिथाङा 1250 थाखानि एसे खम जासिगोन बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन बिनिफ्राय मैया आरो डिसिफोरजों बिथाङा प्रेस कनफारेन्स खालामनायाव एबा सावरायनायाव बेखौ डिसिसन लानाय जालायबाय 1250 फैसाखौ सोगोन होननानै दा बेनिफ्राय आरो दिनैथ' जोंहा फेसबुक आरो लाइभ दंबावो फेसबुकआव फैबावगोन लाइभ चिफ मिनिस्टार बिथाङा दा बेवहायबा आरो मा बाथ्रा बेखौ बुंबावो दा बेखौ बुंनो हाला दा जेखियानो जाया मानो फेसबुकआव नोंथांमोना लाइभखौ नायबानो जाबाय चिफ मिनिस्टार बिथांनि फेसबुक पेजाव नोंथांमोना थांनानै दा बेखौबो आं खावलायनाय थाबाय दा बिनिफ्राय सराइदेव शिबसागर जरहाट गलाघाट बिथांमोननियाल'सो 2500 फैसाखौ मोननो हागोन कनभिजन नोंथांमोना जानो नङा आरो नोंथांमोनाबो फैसाखौ मोननो हागोन आद्रा बेंक एकाउन्टजों नोंथांमोननिया लिंक जाबासो नोंथांमोना नङाबा मोननो हानाय नङा दा बिनिफ्राय रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना दालि सिनिखौ खै तारिखआव मोननो हागोन बेखौ निस्सय नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जानो हागौ अब्लाबो आरोबाव नोंथांमोननिसिम खेबसे खोन्थाहरनो सानबावबाय नैबे रेशन कार्डनि जोहै दालि सिनिखौ नोंथांमोना 100 फैसा होनानै बायनो नांसिगोन आगस्टनि 10 तारिखखालि नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोना संख्रिखौ मोननो हाथ'नाय नङा संख्रिखौ एसे उनावसो मोननो हागोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होनाय जाबाय आरो बिनिफ्राय थावखौथ' नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोननो हाखाला बेखौ आं नोंथांमोननिसिम खैबारबा खोन्थाहरनाय जाखाबाय दा जेखियानो जाया मानो फ्रियाव नोंथांमोना दायो मोननो हाला नोंथांमोना मोननो हाला माने सिगाङावबो मोनखायाखै इलेक्सननि समावल'सो नोंथांमोननिसिम खोथा होफ्लादोंमोन जेनेबा फ्रियावनो होगोन होननानै नाथाय इलेक्सना जोबखांबाय सरकाराव बिथांमोना फैफिननो हाबाय दायो ओरैनो नोंथांमोना फ्रिखौ दायो होथ'वा जाहैबाय उनावसो बिथांमोना फ्रिखौ खालामना होगोन जाहैबाय फैसा नालासिनो मोननायखौ उनावसो खालामना होगोन जाहैबाय फैगोन बोसोरनिफ्रायसो खालामगोन बायदिखौ बिथाङा बाथ्राखौ बुंबाय आरो चिफ मिनिस्टार बिथाङा दा बिनिखायनो जेखियानो जाया मानो नोंथांमोना दायो मा सानदो इलेक्सननि थाखायल' बिथाङा बाथ्राखौ बुंदोंमोन ना मानि थाखाय बुंदोंमोन दा जेखियानो जाया मानो सरकारा मालाबाबो एसेबां स्पिडि खामानिखौ मावखाया नोंथांमोना बेखौ बयबो मिथिना मोनखायोआनोखा दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना दालि सिनिखौ नैबे आगस्टनि 10 तारिखआव 100 फैसा होनानै बायनानै मोननो हासिगोन दा बेखौल' नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा बे जाहैबाय नैबे रेशन कार्डनिया दा बिनिफ्राय नैबे माबानि जीवन प्रेरणा स्किमनिया नोंथांमोना फैसाखौ माब्ला मोननो हागोन सेप्तेम्बर मासाव मोननो हागोन नाथायबा बेबो कनफार्म नङा सरकाराथ' बुंबाय जेनेबा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंबाय सेप्तेम्बरनिफ्राय होगोन होननानै नाथायबा डेटआथ' जेबो कनफार्मेसन जायाखै नालाय दा बेनिखायनो बेयो एक्सटेन्डबो जानो हागौ आरो गोदान एप्लाइ खालामनो थाखायथ' गोबां लाइमोनफोर नोंथांमोना इलिजिबल जानानै दङ ग्रेजुवेसन नोंथांमोना पास जानानै दङ दा नोंथांमोना एप्लाइखौ माब्लानिफ्राय खालामनो हागोन दा बेबो जोंहा डेट ओंखारना फैथ'वाखै आं बेखौ सानदों सेप्तेम्बर अक्ट'बरनि बिथोरावनो गोदान जीवन प्रेरणा स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनाय जागोनखौ आं आसाखौ लादों सिगाङावथ' थांनाय बोसोरनिखौ नायोबा नभेम्बर मासावसो जोंहा एप्लाइ जादोंमोन दै नाथायबा देग्लाय सिगां जागोन ना उन जागोन दा बेखौ बुंनो हाया अब्लाबो सेप्तेम्बर अक्ट'बराव नोंथांमोना मिथिना मोननो हागोन एप्लाइ जानायनि बागै दा बेखौबो आं जीवन प्रेरणा स्किमनि बागै नोंथांमोननिसिम दायो बे बिदिन्थिजों खोन्थाहरनाय जाबाय दा बिनि अनगायैबो आरो नैबे जब कार्डनि थाखाय केवाइसि होनानै गोख्रैनो लाबानो जाबाय नोंथांमोना केवाइसिखौ नोंथांमोना गोख्रैनो होनानै ला अब्लासो नोंथांमोना नैबे जब कार्डनि जोहै मुलाम्फाखौ मोननो हागोन नङाबा नोंथांमोना मोननो हानाय नङा मानो होनोबा जब कार्डआवबो नोंथांमोननिया फैसा हाबो नङा होमबा गेरेन्टि एमप्लयमेन्टनि थाखाय दा बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा जुदि नोंनिया केवाइसि होनाया जायाखैबा फैसायानो नोंनि बे जब कार्डआव हाबनाय नङा केवाइसि होआखैबा दा बेनिखायनो केवाइसिखौ होनानै लाबानो जाबाय जाहाथे जब कार्डफोराव नोंथांमोननियाव एफा एनैबाबो फैसा हाबबाय थायो दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे बिदिन्थिजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेनि अनगायैबो माखासे स्किमफोरनिबो आपडेट दङमोन दा बेफोरखौ आं नोंथांमोननिसिम गाबोन भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जासिगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ मोननो हायो
दा बेनिफ्राय स्कलारशिपनि बागैबो आं माखासे बाथ्राखौ बुंनो सानदों नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ दा जोंनि नैबे बर'फ्राल' जेनेबा प्रटेस्ट खालामदों बर'फ्राल' खुद्रि सारगासिनो दं बेबादि नङा दे एसटि स्कलारशिपनि बेलायाव बेलेग माने एसटि आवनो जोंहा गोबां हारिफोर दं नङा होमबा दा बिथांमोनाबो चिफ मिनिस्टार बिथांजों बिनिफ्राय चिफ मिनिस्टार नङा नैबे जोंनि एडुकेशन मिनिस्टार बिथांजों माने लोगो हमहैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनि जा बिथाङा मिनिस्टार नङा होमबा माबाया रेनुस पेगु बिथाङा डक्टर रेनुस पेगु बिथाङा एडुकेशनल नङा दा बिथांजों लोगो हमहैनानै माने बुंहैनायाव माने एसुर खालामदों जाहैबाय नैबे एडुकेशन मिनिस्टार बिथाङा डक्टर रेनुस पेगु बिथाङा मास मोनसेनि बिथोरावनो एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ सोना होगोन होननानै माने बिथांमोननिसिम बे एसुरेन्सखौ होदों जाहैबाय दा बेखौ जोङो नायोबा जुलाइ मासावथ' जोबखानोसै नङा होमबा नैबे आगस्ट मासाव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन आरो बिथाङाथ' बाथ्राखौ बुंबाय जेनेबा मास मोनसेनि बिथोरावनो फैसाखौ सोना होगोन होननानै नाथाय बे मास मोनसेयाबो एक्सटेन्ड जानोबो हागौ आगस्टआव नोंथांमोना मोनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा जाहैबाय बिथाङा बाथ्रा बुंनायखौ गसंथाबाय होननानै बुंनो नांगोन आगस्टआव नोंथांमोना मोननो हायोबा जुदि आगस्टआव मोनाबा सेप्तेम्बराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम नैबे स्कलारशिपनि बागैबो आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरदो ओरैबायदि माने बोथोरा गरम जागासिनो दं ओरैबायदि स्पिडआव माने भिडिअखौ आङो बुंहरबाय खोमा बाथ्राखौ बुंहरबाय खोमा दा जेखायनो जों माने गोरोन्थिफोर जाबाय बेबा नोंथांमोना बयबो आंखौ निमाहा होगोनबो आसा खालामनाय थाबाय दा बिनिफ्राय आरो मा आपडेट बाव साख्रि बाख्रिनि जोंहा BTC निया थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि जा SIU नि एप्रुभेलनि थाखाय माबा हरनाय जाबाय दा बे SIU एप्रुभेल मोननायनि उनाव गोदान जोंहा भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ CSB नि थ्रुयै रिक्रुटमेन्ट प्रसेसा जागोन नाथायबो दुखुनांथाव बाथ्रा सिगांनि जा SIU एप्रुभेल मोननाय भेकेन्सिफोर थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि थाखाय जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसा जानानै दंमोन दा बे थाबथाजोबनानै दङ दा बेफोरखौ BTC सरकारा माब्ला खालामगोन आरो जा थांनाय सिगांनि सरकाराबोथ' बिथांमोना एसेम्ब्लियाव जा जोंहा बाजेट सिजन जागासिनो दङ दा बेवहाय बिथांमोना कुइसनखौ खालामगोन ना खालामाखै बेबो मोनसे सोंथि जानानै फैबाय आरो बिथांमोना जेनेबा गावसिनि सरकाराव आद्रा थालांनायखौ मावफुंगोन ना मावफुङा बेबादि कुइसनखौ बिथांमोना सोंजायोमोन दा जोंहा कुइसन हर जायो नालाय नैबे BTC नि बाजेट सिजनावबो जादोंमोन साननैयाव दा बिथांमोना बेखौ कुइसन खालामगोन ना खालामाखै दा बेखौ जेबो मिथिना मोननो हायाखै जुदि बिथांमोना गावसोरनि सरकारनि समाव जेनेबा UPPL नैबे प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय सरकारनि समाव आद्रा थालांदोंमोन नङा होमबा थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनिया दा बेखौ नैबे BTC नि गोदान सरकारा जेनेबा रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ माने मावफुंगोन ना मावफुङा एबा रेजिस्टार खालामगोन ना खालामा बेफोरनि बागै कुइसनखौ सोङोमोनबा मोजां जागौमोन बादिखौ आं सानो आरो लाइमोनफोरनि थाखाय जोबोद मोजां जागौमोन आं बेखौ सानो दा नोंथांमोना मा सानदों बेखौ भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामदो बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामदो आरो जाहाथे बेबादिनो नोंथांमोना आपडेट मोननो हायो बयबो बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों